एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 7 आगस्ट 2020 फ्राइडे शुक्रबार। नाम्बार 1 चीन हादोराव आरोबाव गोदान भाइरास बेराम जोनोम मोनबावदों। भाइरासनि मुङा टिक-बर्न भाइरास। बेबो कर'ना बादिनो सन्देरो गुबुन सासेनिफ्राय गुबुन सासेनाव। बे बेरामखौ मासे फिसा एम्फौआ अरोब्ला जायो होननानै बुंदों, नाथाय एम्फौनि मुंखौ दासिम आं मोनथ'वाखै। जेब्ला मोनो आं नोंथांमोननो खिन्थागोन। बे चेनेलनि गेजेरजों दासिम बे भाइरासजों सा 7 सुबुङा जिउ गोमाबाय आरो सा 60निबो बांसिन सुबुंनाव बे बेरामा जादों। नाम्बार 2 आसामाव दैबानानि बिबाङा एसे खम जाबोदों, नाथाय दासिमबो गं 15सो जिल्लायाव दैबानाया दं। दैबानाजों थैनायनि सुबुं अनजिमाया दासिम 110 सिम जाबाय होननानै खौरां बिजोङाव मिथिनो मोन्दों। नाम्बार 3 भारतआ गोबां एपफोरखौ बन्द खालामबाय। लोगोसेनो दायो मबाइलाव थाखानाय मोनसे एपखौबो बन्द खालामबावबाय, जायनि मुङा एमआइ ब्राउजार। बेबो मोनसे चाइनिज एप। नाम्बार 4 आव कर'नानि आपडेट। आसामाव टुटेल कर'ना बेराम जाबाय गासै 52,817 जन सुबुंनाव। बेनिनो डिस्चार्ज जाबाय 37,224 आरो दायो एक्टिभ केस जानानै दं 15,464 जननि देहायाव आरो थैनायनि सुबुं अनजिमाया 126, माइग्रेट 3। कर'ना भाइरास बेराम बुहुमनाङै आरो बुहुमनि मादाव नाम्बार 1, नाम्बार 2 आरो नाम्बार 3 आव दङ। नाम्बार 1 आव USA, नाम्बार 2 ब्राजिल आरो नाम्बार 3 आव इन्डिया। फै जों इन्डियानिखौ नायनि। 5 बाजिसिमनि आपडेटआव 20,25,409 गासै केस गोदानै मोनदों। 5 बाजिसिमाव 62,170 जन। टुटेल डेथ थैनाया 41,638 सिम बांबाय। गोदानै थैदों 899 जन आरो बेनिनो रिकभार जाबाय 13,77,384 आरो एक्टिभ केस जानानै दं 6,06,387 जननि देहायाव।